खुलुमबाय जोङो दिनै माखासे जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय जोंनि सोलोंथाइ बिथिङाव माखासे मोजां हाबाफारिफोर मावनो थाखाय जों मा थांखि लादों जों बेनि सोमोन्दै एसे बुंथिनो जों नागिरदों। बेवहाय जेबो बेबादि जोंनि पलिटिकेल बाथ्रा जों दिनै सावरायनाय नङा। दा जोङो नोंथांमोना मिथिगौ जे जोङो ट्रिपल आर DMI जे फाउन्डेसन जों मोनसे NGO अर्गेनाइजेसन जों दादों। बे जाबाय जोंनि साइन्स कलेजनि आगुनि जे प्रिन्सिपाल डक्टर आर्यन सिन्हा आरो आं डक्टर RK नार्जारी बेंटल कलेजनि प्रिन्सिपाल XEM जोंनि बारग' EM जे जोंनि इमानुएल मोसाहारि बिथां जोङो बे माखासे बाथ्राफोर लानानै जे बिटिसि ओनसोलाव जों माबोरै बे सोलोंथाइ बेलायाव जोङो फोजौनो हायो बेफोरखौ लानानै जोङो सिन्था खालामबाय थानायाव दिल्लीयाव थांनानै माखासे बाथ्राफोरखौ जोङो मोनथिबोदों आरो माखासे लामाफोरखौ जोङो मोनबोदों। दा बेखौ लानानै जों दिनै बे बाथ्राफोरखौसो लानानै जोङो नोंथांमोननिसिम जोङो दावफैदों बाथ्राफोरखौ लानानै। दा बेवहाय जोङो जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबां जोंनि जे भेन्सार स्कुल कलेज दा बेफोरखौ जोङो बबेयाव गोनांथार बे जोंनि बे स्कुल कलेजफ्रा जों माखासे मोजां प्राइभेट स्कुल कलेजफोरखौबो जों लानो थाखाय जों बेखौ थिरांथा लादों। दा बेवहाय जों माखासे फाउन्डेसन जों दिल्लीयावहाय जों मोनदों जाहैबाय जायफ्रा CSR फान्डखौ लानानै बिसोरो दंबाय दङ। बिसोरो मोजाङै गामि ओनसोलाव गोदोसोना थानाय बे ओनसोलफ्राव खामानि मावनो थाखाय बिसोरो गोबां गोसो दङ। ओमफ्राय बिसोरो बे फान्डखौ बाहायनो थाखाय जोबोद गोसो। दा बिथांमोनजों जों रायज्लायनायनि गेजेरजों बेखौनो मोनथिबाय जे जोङो प्रप'जाल होबाय जे जोंनि बे बिटिसि ओनसोलाव जिहेतु जोंनो गोबां माने सोलोंथाइ बेलायाव दाबो गोदोसोनानै दङ। बेवहायनि माखासे स्कुल आरो कलेजफोरखौ जुदि जोङो बेबादि CSR फान्डिंजों जुदि जों हेफाजाब होनानै जों जुदि जोंनि इनफ्रास्ट्राकचारफोरखौ जों जुदि डेभेलप खालामनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन होननायाव बिथांमोना जोबोद खुसि जादों आरो मावनो थाखाय गोसो जादों। दा बेनिखायनो बे बाथ्राखौ लानानै जों दिनै गासैबो जोंनि बे बिटिसि ओनसोलाव थानाय जे माखासे भेन्सार स्कुल आरो कलेज जायफ्रा आरो इभेन प्राइभेट स्कुल जायफ्रा माने मोजां माखासे डकुमेन्ट्सफोर थानाय स्कुलफोराव माने जोङो बे माखासे बिल्डिंनि इनफ्रास्ट्राकचारखौ मावनो थाखाय जोङो गोसो जादों। दा बेनि थाखाय जेबो बेबादि फैसा जोंनो बा पार्सेन्टेज बेबादि जेबो होनाङा। दा जोङो बे डकुमेन्ट्सफ्रा जुदि गासैबो जुदि दङब्ला बेवहाय जेबो फैसा होनाङाबालायनो बे हाबाफारिखौ मोजाङै लानो हागोन। बेवहाय 1 कौटिनिफ्रायबो बारा मोनसे बिल्डिं इनफ्रास्ट्राकचार बेखौ प्लान एस्टिमेट बानायनायनि गेजेरजों बेखौ मावनो हागोन। दा गोनां माखासे लेखाफ्रा माने डकुमेन्ट्सफ्रा होनांगौआ जाहैबाय 12A बा 80G सार्टिफिकेट बा जोङो पान कार्ड बेफोरथ' थाखायोआनो। ओमफ्राय जे स्कुलनि CSR सार्टिफिकेट स्कुलनि बा कलेजनि नामै दा ISO सार्टिफिकेट ओमफ्राय ससाइटि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बिसोर माखासे गोनां डकुमेन्ट्सजों लोगोसे स्कुलफोरनि जे अपेनिं पारमिसन बा रिकगनिसन बिदिनो स्कुल कलेजनि बेफोरजों लोगोसे बे माखासे डकुमेन्ट्सफ्रा गोनांथि जागोन। आरो बेफोरखौ जुदि गैयाबा बेफोर डकुमेन्ट्सआ जोंनि बे JD र'डआव थानाय बे अफिसाव कन्टेक्ट खालामनानै माखासे बे डकुमेन्ट्सखौ मोननो थाखाय जोंनि स्कुल बा कलेजफ्रा माने हेफाजाब मोननो हागोन। दा बेनिखायनो जों खावलायदों जे जिहेतु जोंनि स्कुल बा भेन्सार स्कुल बा कलेजफ्रा जोंनि प्राइभेट स्कुलफ्रा जिखुनु बर' मिडियाम बा जिखुनु इंलिस मिडियाम जिखुनु मिडियामानो जाया मानो बेवहाय जेबो माने रायथानाय थानाय नङा। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो जि मोनफ्रोमबो स्कुलनि जे हेडमास्टार बा प्रिन्सिपाल बिथांमोनखौ जों खावलायदों जुदि नोंथांमोना जुदि माबा मोनसे इनफ्रास्ट्राकचार जुदि डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जुदि गोसो दङब्ला जोंनि बे ट्रिपल आर DMI फाउन्डेसन
नाव माने खबर लानानै बे गासै हाबाफारिखौ लानो हागोन आरो बे इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय बे रांफोरखौ मोननो हागोन आरो बिथांमोना बे जे एजेन्सिया जोंनो बे बाथ्राफोरखौहाय मा होनो खामानि मावनो नागिरदों बिथांमोनानो मावना होफैगोन बेवहाय हयथ' स्कुलनोबो बै फैसाखौ डाइरेक्टलि होनाय नङा बा जोंनोबो डाइरेक्टलि होनाय नङा जों खालि जों बिसोरो सुपारभाइज खालायगोन आरो जोङो मनिटरिं खालायगोन दा जोङो माने नायफागोन दा मा नांगौ मा नाङा माब्रै खालायनांगौ दा बेफोरखौ हेफाजाब होनो थाखाय जों ओंखारबोदों दा बेनिखायनो नोंथांमोनफ्रा गोनांथि दङ नोंथांमोना बे माखासे डकुमेन्टसफोरखौ लानानै जगाजग खालायनो हागोन जोङो माखासे एड्रेसफोरखौ जोङो मोननो हागोन नोंथांमोना थ' बेनिखायनो नोंथांमोननो बे गासैबो जोंनि बाथ्राफोरखौ जोङो बे समाव बेखौनो फोरमायनाय जाबाय नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला गोसो जायोब्ला जे गावबा गावनि स्कुल आरो कलेजफोरखौ जुदि डेभेलप खालायनो गोसो दङब्ला नोंथांमोना ओंखारबोनो हागोन दावगाबोनो हागोन दिनै बे खामानिखौ थाबैनो मावनांगोन आरो दा बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय